खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय क'क्राझार कर'ना देहा फाहामसालिनिफ्राय खारखोमानायखौ पुलिसआ हमबाय। थांनाय 28 जुलाइ खालार खालि क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिनि कभिड-19 नि आइसोलेशन वार्डनिफ्राय खारखोमानाय कर'ना बेरामि क'क्राझार जुबथेसालिनि जोबजारो 27 बोसोर बैसोनि शुक्ला मुर्मुखौ क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना गोख्रोङै संदाननायनि गेजेरजों लोंसों हाग्रानि ओनसोलनिफ्राय हमनो हायो। बिथांखौ हमनायनि उनाव फिन क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव आनजाद नायनायाव शुक्लानि रिपर्टआ नेगेटिभ फैयो। बेनि उनाव बिथांखौ जिल्लानि जुबथेसालियाव फिन दैथायहरनाय जायो। नैथियाव दङ चिराङाव दायना सन्देह जानानै गंनै नखरखौ गाग्लोबदों। चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय हरबुस्ति गामियाव गिख्रंथाव जाथाया जालाङो। दायना सन्देह जानानै गंनै नखरखौ गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव गासै 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। मिथिनाय बादिब्ला माखासे खोमसि फोथायग्रा सुबुंफोरा हरखोमसिनि खाबु लानानै गेन्द्रि बसुमतारी, लगाय बसुमतारी, मन्जुला सुत्रधर आरो परमेश्वर सुत्रधरखौ गाग्लोबो। बबेखानि बे जाथाया ओनसोलनाङै गिखांनाय थासारि सोमजिहोदों। थामथियाव दङ हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहनि देहायाव कर'ना पजिटिभ। कर'ना भाइरासनि गोसारनाया सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो दं। गोजौ थाखोनि सुबुंफोरनि देहायावबो सन्देरगासिनो। थिग बेबायदिनो हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बे खौरांखौ नखर मन्थ्रि अमित शाहआ गावनि अफिसियेल टुइटार हेन्डेलनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावो। बिथाङा टुइटआव फोरमायनाय बादिब्ला कर'नानि लैखोन नुनायलाय आनजाद नायनायाव रिजाल्टआ पजिटिभ फैयो। बबेखानि बिथां अमित शाहआ बुंदों दि बे साननैसो गावजों सोर सोमोन्दोआव फैदोंमोन बिथांमोनखौ गावबागाव आइसोलेशनाव थानो थाखाय बिथाङा टुइटनि गेजेरजों खावलायो। ब्रैथियाव दङ रन्जन दैमारिया जुबथेसालिनिफ्राय उदां जागोन बुंदों एमपि बिश्वजित दैमारिया। राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारिया बाक्सा जिल्लानि 15 नं बागानपारा बियाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे जयनिं सेरेमनियाव बाहागो लानानै एनडिएफपिनि बारग' आफादगिरि मानगोनां गेदेमा रन्जन दैमारिखौ जुबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा नाजागासिनो दं आरो रन्जन दैमारिया जुबथेसालिनिफ्राय उदां जागोन होनना एमपि बिश्वजित दैमारिया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुंथियो। बाथियाव दङ कर'नाजों गाग्लोबजानानै त्रिपुरायाव साननै जानाय गथ'सानि जिउ खहा। त्रिपुरायाव मोनसे बिखा खामथावना जाथाया जालाङो। सासे साननै जानाय हिनजाव गथ'साया कर'नाजों गाग्लोबजानानै जिउ गोमायो। मिथिनाय बादिब्ला बे गथ'सानि बिमायाबो कर'ना बेरामिमोन। गथ'साया जोनोम जानाय लोगो लोगोनो आनजाद नायनायाव बे गथ'सानि देहायाव कर'ना पजिटिभ मोनो। बे गथ'सानि थैनायनि उनाव त्रिपुरा रायजोआव कर'नाजों गाग्लोबजानानै थैनाय सुबुंनि अनजिमाया गासै 23 जाहैबाय। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।